सोलायथारलायबाय बिगुरनि फिसाया एबारबा मा बिना लांनो फैलायखो है जेबो नङालै आफा बिगुरनि फिसा होमबाबो माबा गावखौसो होना लानाय जायो बाला जारलालै होनबालाय माथो फैदों फाग्ला जावलिया गथ' मा फैनो मोना नामा बिफानि रुमाव फिसालाया बिदि नङाब्रा बेथा खामानि गैयाबा मानोथो फैयोसो होनदों आङो जाम्बालाय खामानियाथ' दंमोन दंनाया बेखायसो फैदों मा खामानि जालायखो नोंहालाय थाखा बिनजो फैलायबाय खोमा बाला औलै आफा नों थिगखौनो हमदों एलायथो लेवरा थाखा बिनाया जामारलायबाय नै थाखाखौलाय मा खालामनो नांगौ नोंनोलाय आं मा खालामा नोंनोलाय मा नांगौ आफा गैयालै बेथा खोन्थायाबा गैया मिथिबाय दा मा गैया बेलाय लेवरा मा आंहा खामायनानै जमाया दोनग्रा नोंहाबल' लांग्रा आरो बिख्ल' आराम आजादिनो बिगुराबो खिबुआखायना हरालां सयथिबो बिमाखौ मोन्थों मा हरा बेलाय हा जोनो नामा जोनो फै बुलायबा फै ए फिफाजों बुलायसो लेंलायबावदों बेथाया होदोसोलै थामाथाम दुला दामनाय बायदि लोखिसारा गथ'खौ होनबालाय माथो हरा फैसाखौलाय बिगुरनि हा बिगुरनि नोंनि बिगुरखौ हाख्लानानै दा सावजानानै जागोन आं साथाथो थुनानै मोजांबासो मोजांलै बेथा फिफाजों नांलाय फैदो नोङो मानो फैसा नांगौ खोन्थानो हायाबा आं फैसाखौ हरा मालाय खामायनाय मालाय दोनथुमनाय लांग्रा बुरबक होफिननायावथ' गैखाया हिनजाव लादों ओरैनो जादों गगाब सगाब दुगा थांलाय फैलायल'सो जेबो रोङा फिफानि सायाव मोनजादों रंजा मा आं खोन्थाबा फैसाखौ हरमानो हागोन दा बुंलाय हागोन ना हाया मा जातनि मानसिलै बे फाग्ला दे बुंगोरल' मा खामानियाव बाहायनो नागिरदों नों फैसाखौ नोंनिनो हामजानो स्कुटि नांगौ मिथिबाय दा स्कुटि नांगौ बायना होनो हागोन दा नोङो मा स्कुटि मा बिगुर नोंनि हिनजाव ना आंनि हिनजाव बिहामजोबाबो बारा खाथार गैयालै आंजों हिनजावनि बिनायखौ बायना होनो हायाब्ला माथो हाबा लादों नोंलाय मा नोंलाय फिसालानि बिनायखौ जुदि होनो हायाब्ला माथो फिसा हौवा खांदों नोंलाय फाग्ला लेक्सारसो मारिलायबावदों बुरबगा फिफा जालायनानै लाजाबो हो थां आंनाव स्कुटि गैया मानोथो बैसो गोरलैयाव हाबा जादों बिसिनि बिनायखौ होनो हायाबालाय गैया गेट आउट फ्रम हियर हो मालायहा खामायनानै दलद दोनथुमग्रा नोंहा बाहायगारनो फैग्रा जाव ओंखारलां बिदि फैसा बिनोबा दा फैखा आंनि रुमाव गयदासो फिफायानो बिनायखौ जुदि होनो हायाब्ला बिदिबालाय माथो फिसा हौवा खाङो लेक्सारसो मारिलायबावदों नोङो बेथा देनां गावहा जुदि फिसा हौवा बुजिजाबा अब्लासो बुजिगोन जाव गेट आउट थां थायाबो आं फैयाबो लोखिसारा फिफा बेबायदि फिफाखौ मोननानै फस्थायबायसो आं हिनजावखौ जुदि फिसिनो हायाबा माथो बैसो गोरलैयाव हाबा लायोब्रा बे गथ' खुरिया जातफ्रालाय बिमा फिफाखौसो हेरेसमेन्ट खालामो पाप्सफ्रा गोरलैयावनो फोदैखानायबासो मोजां जागौमोनलां बालि स्कुटारालां बाराखौबा फिसाबाबो खोथा गैयालाय आंजों बिदि जदा मोरखु गथ' फरायफोरखौ बाखायोसोलां लेखा फरायनो टाइमाव फराया हिनजावसो लानानै फैग्रा आरो हिनजाव लाबोबाबो हिनजावखौ जाहोनो हाया बिमा फिफानि सायाव से लाजिनायसो मोनबाय आं पाप्सि गथ'खौ लानानै जोंखौसो बोरायबा बुरैबा नायनांगौआ जोंसो उल्था फिसाफोरखौ नायबावनांगौ बोरायबाबो बुरैबाबो उन्दै समाव नायनानैबाबो बाराखौबा बाथारोलां बाराखौबा जो दामलेनोसो लुगैखायो आं फिसा हौवाबाबो खोथा गैयालाय आंजों दारमासथिनि मिलिखो मोनबोबायना मिलिखो नोमफाख' होननों बिगुर नोंनि थाखायनो आफाजों नांलायना फैबाय आं बुरबक हरामजादि आयौ नंगौ नामा मिलिखो नंगौ नामासो होनबावदो नोङो हो बेथि लागायजागोन मोनलाय आंजों बाराखौबा दारमासथिनि हो होनबालाय आंनो स्कुटिखौ बायनानै होला नोङो आं मिथियासो लायबाव फाग्लाया फैसा गैया होनबा मा बुजियो जोगासिनो जोना फुटबल बायदि उरायदाव होजागोनलै बाराखौबा बारा अहंखार दाजालै बेयाव लोखिसारा नै नोङो बिगुर जोथारजागोन नै नोङो सोनलायबावदों मा खुसि मोनदों नामा फिफा रायजानायखौ औ एसेल' मिनिबावलाय सोब्बाराव थारनां मानसिखौनो मिनिला बिगुरनि फिसाखौ जोथमथारदोसोलां बाराखौबा खुसिसो मोनदों बेयाव साला फिफाजों रायजादों ओंखाम लाबो ए दारमा
दिनै दा ओंखाम संग्राखौनो जोखुला हैजोबगोनसो आङो ओंखाम लाबोलै ओंखाम लाबो खोनायाखै नामा गोरलै ओइ गोरलै मा फाग्ला गोनां ओंखाम लाबो होनबानो मोनो नामा लाबोदोब्रा गोरलै उखैथारबाय हाला आङो नोंनि रुवाथिखाय ओंखाम खुरना होनो औब्रा जाम्बि नै नोंनो खुरना होगोन आं सामफ्रामबो बाखानायासो हाला गावबागाव हाबा जालाबायनानै सिख्लासो जाफिननो लुगैबाय आं बाबायस्लां बेनो सामफ्रामबो ओंखाम खुरना होबाय थानो न'आवसो थानानै थाहैगारगोन आं बाराखौबा गाबागाव खुरनानै जा आं मिथिया मा आं नोंखौ ओंखाम संनानै खुरनानै जाहोनानै माबा मा होनो जि जोम सुनानै होनोसो लायखादोंबा नै नोंनो बिदि संनानै खावनानै जाहोबाय थानो हागोन आं आरो सुनानै होलायलायबावनांगौसो नामा गस्लाखौबो जुहुद्रनानैसो दोनगोनलां माइरे बिनि गस्लाखौ सुवाबो बालाबोलां ओइ बाराबा जोदामनाय जागोन मोजांबासो मोजां नङाबा आंनि सिङाव सोलियाबा लावथि मोनगोन नोंनो आंनि सिङाव सोलि मिथिबाय स्कुटि बिबाबो स्कुटिखौबो बायनानै होनो हाया गोदाव सोरावसो हौवायानो मालाय हौवाखौ लानाय मोनब्ला आङो मा लांखौनो स्कुटि बायना होसिगौमोन थां होनबालाय आंखौ लानो बादोंबा लस गैयालै नों गारबाबो आंहा दामा दामि हिनजाव मोनखागोन लस गैया नोंनि थाखाय एक सेकेन्डबो थायाबो आं बे न'आव थां मानो थादों आंहाबो नों गारबाबो लस गैया दामा दामि सेंग्रा मोनखागोन आंहा थांसैबो आं थाया नों बायदि हौवाजों थां बुरबक सोर थानो थिनदों नोंखौलाय गोख्रै थां थादो बोराय आरो बुरि मा बिहामजो औ आं नोंसिनि न'आव एक मिनिटबो थानो हाला बिहामजो नों बेफोरखौ मा बुंदों आं थिगखौनो बुंदों बुरि नोंनि फिसाला खर' गारजों आं रायजो जानो हानाय नंला बिहामजो नों मानो बिदि बुंखो आंनि फिसालाया नोंनि अनगा बोरै थांना थानो हानांगौ हो नों मानो गारनानै थांनो नागिरदों आंनि गोसो आं जेबो मिथिया आरो आं मानो थांनो नागिरदों बेखौ मिथिनो लुगैदोंबा नों नोंनि फिसालानाव सों थादो थांनोसै आं आरो माब्लाबाबो फैला बिहामजो नों मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि बिहामजोमोन नाथाय मानो दा थांनो नागिरदों आं जेबो मिथिया नों नोंनि फिसालानाव सों बिहामजो दागाबसै बिमा गोदान बिहामजो लाबोगोन ना सिरि थादो जाम्बि है बाल घन्टा फेबाय आं दिनै फेबाय आं दिनै फुरा फेगनै लोंखाबाय आं माइरे आइदै माथोलै बाल मा नांनायनि आंजों हिनजावा नांलायबाय थायो हेबबाय थायो दासो सान्थि मोनबाय लोंना बाला मास दिनै रागा जोंनानै हिनजावखौनो होखा हरबायलां फैफिनाबाबो गावनि गोसोलै आंनो हयले फैफिनाबाबो लस गैथारा आइदै फेबाय जाला सयथिबो फेबाय सयथिबो जाला लामायावनो उन्दुनानै थालांसैलां बाराखौबा रावबो गैखाया है थाबायलांनोसैलां है हरजाबाय थाला बे बुद्राबाबो थाबायलांनोसां आइदै फेनायानो जाला थाबायनो आगानानै सुरनो रोंलालां माइरे थेलाजों लांफैदो आंखौ सोरबा फेबाय आइदै फिसा नों जौ फेदों आइदै आं जौ लोंदों जौ फेबाय आङो आयै आफा ओइ आफा मानो जौ लोंनानै फैनांगौ फिसा बेसे बुरजा लोंबोखो गिलु बालुनो फेगुलायनाय है आयै एसेल' लोंथारदों आङो जौ फेबाय उन्दुनो ओंखारबायलै आयै आं बेयावनो उन्दुसै खोमा थांनो हालालां नुबाय फिफा नोंना फिसालाया जौ फेनानै फैबावबाय दिनै लेखायावबो थांजोबा फरायावबो थांजोबा आरो हाबा जाबाय हाबायावबो थांजोबा आरो नै जौआवसो हाबबावबाय थै आयै आं जौखौबा लोङा दिनैसो लोंदों आङो ओरैनोबा बा बेथा साला दिनै लोंनाय जाया नामा है मालायबा जायोना जाया आं बेफोरखौ मा मोनथिगौ जे हा आइदै फेबायलां सयथिबो जाला नायनानैसो थाखाबाय आं बे फाफि गथ'खौ मा होनबावनांगौ जाखो जेबो होनथ'ला आं दिनै थादो आफा माबा आयै नुबाय दा फिफा नोंसालानि आखल मोजांखौ नुनायखायनोथ' सिरि थादों फान्थाया सोर मा जायो मा जाया आं जेबो मिथिया आरो आं फात्ताबो होआ बिदि आखल गैयैखौ
दै मैया जौ लोंनाया खर' सालायथारबावबाय सो जानाय नङालै सिख्ला फथायाबा हनै सिख्लाफोर फैगौ र' एसे एदावनां जारौमोन बहा थांनो बेरायहैनो नागिरदोंलै माथो नोंना हिन्जावा खारलांबायनो हिन्जावजोंनो खारलांजाबायसो बिहा बेचारा दार सालिफोर स्रिता सालि सिवारफोर आंनि हिन्जाव बारैसो रायलायनो फैदों बिसोरबो थां हिन्जाव खारजाबाय साला उन्दै बैसोआव हाबा लाग्रानि दाना सोरखौ मोनबावनोलै नोङो हाबा जाखांना दाना नोंथ' सेंग्रा नंलालै आदैसो होननांसिगोन बेखौ बयबो औ गोख्रै थां गावबागाव लामाजों आंखौ बखिबाय थाना बेयाव फेसबुकनि सिख्लाफोरखौ फथायाबा हिन्जावखौनो मोनखानाय नंलालां सयथिबो खाथि खालानि सिख्लाफ्रा हाबा जादों होननानै आंखौ माला माला मोनथिला जोबथारखो आयौ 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 थैखागोनलाय सयथिबो फेसबुकाव सिंगेल होनना लानोसैलां र' मेरिटखौ दाननानै सालाखौ सासे सिख्ला फथायनानै लानोसां बे पापि हिन्जाव गारनानै थांनायखौ देखायथारनांगौ र' सालाखौ नैबे सिख्लायानो बरिया थामाम किउट खालाय सयथिबो बेनोनो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनां र' आइ लाभ इउ बुंहरलायबावनालां सयथिबो हैद लाबा हामगौलै एक्सेप्ट खालामबा उदालगुरिनि लाइफआवसो सिख्लायाबो थैबायलै सयथिबो मासि गोजानब्रा लोगो हमनोबो जालाथारगोन बारा गोजाननिखौ लायोबा है बाक्सानिखौनो लानोसैलां र' दा बिटिआरबो जाखाबाय बाक्सानिखौनो लानोसां हिन्जावखौ साला एक्सेप्ट खालामबाय माथो आइ लाभ इउ टु लायबावसो सना बुंहरलायबावसै आङो र' येस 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 जाबाय साला एक्सेप्ट खालामबाय आसलथे आंबो बिराद हेन्डसाम जाना दङलै बाल बेखायनो सिख्लाफ्रा डाइरेक्ट प्रपज खालामबाथाय एक्सेप्ट खालामखायो गोसोखौ सान्थि मोनलायबाय आङो जे मोननानै सयथिबो तात ओंखाम जाहैसैलां बाल ओंखाम खुरनो थिनहैनांसिगोन बिमाखौ ओंखाम उखैनोबो हाला बिबुआ लावजोब्बाय खोमा थांसां खि जानो बहा थांनो फिसा हिन्जाव नागिरहैनो लां मा आफा सना औलै आयै बिहामजोखौ ना आफा सना आं बेखौ लाबोआ गोदानसो लाबोनो सानदों मा गोदान बहा गोदान मोननांगौ जाखो नों हाबा जाखांनाय हौवाखौलाय सोर सिख्लाया फसायबावनांगौ बेखौनो रायलायनानैबाबो लाबोफिनदो थां फिसा नै खिबुआवखाय होननानै लाबोआ माथो आं बेखौ गोदानसो लाबोनो सानदों आं आयै नोमहामजो गोदान आयु आं जेबो मोनथिलाहाय फिसा बिदिबालाय नोंनि गोसो बायदि खालामदो होनबालाय आइ सना थाथ' आयै दे फिसा बिदिबालाय सना नों आंजों जुलि जानो राजि दंना गैया सना मानो गैया जानो सना आङो राजि दङ नों माला आंखौ हाबा खालामगोन बेखौसो नेना दंखायोमोन आङो सना एलाय मा बेलाय आंखौ हाबा खालामनो गोसो गैखाया नोङो बेखायनो एल' बुंनानै थादों दा जाम्बि हाबा खालामगोनब्रा बाखायोसो आंजों खेलेबाय थायो बियो है जाम्बि बेखौनो गाबनो ओंखारो नामा दाय बाल आंजों खेलेबाय थानाङा हनै रागा जोंबोबाय आसोला नङाब्रा बिदि सना रागा दा जोंना दे बाल नों मानोथो खेलायो बिदिबालाय थौदो हाबा जायसै होमबालाय बिदिबालाय हाबा जानो राजि दादों आंजों औ होनखाबायना बुजियाबो आं नोंखौ खथ'नो नों बुजिया आंखौ मिनियोसो माबा हाथाय हारांगागा देखायलायबावो मिनिया दे सना मिनिया नायलाय जेबो सिरियास लाया बे आंखौ नों आंखौ मिनियोथ' आंनि अननाय बायदि अननाय मोननाय नङा नोङो गुबुन सिख्लाफोरनिफ्राय देलै सना आं नोंखौ दुखु होला मिनि होबाय थागोन एबारनिफ्राय सना औ सना आं नोंखौ जुलि लानो सानबाय नों मा बुङो सना आं राजि नोंजों जुलि जानो सना थौ बिदिबालाय मन्दिराव हाबा लाखुमाहैसै सानैजों औ थौदो सना हाबाखौनो लाखुमाहैनोसै न'आव खोन्थाबाबो आंखौ हाबा जाहोखानाय नङा उन्दै बैसोआव थौ हाबाखौनो लाखुमाहैनानै हाबा जाखुमानानै थानोसै जोंहा थौदो सना फाग्ला आं लाजिबाय दे माखौ लाजिनो फाग्लि थौदो औ थौ सना नों दिनैनिफ्राय आंनि जिउनि लोगो जाबाय मिन्थिबायना औ सना आं नोंनि अराय समनि थाखाय जिउनि लोगो जानानै थागोन सना थौदो न'आव थांनोसै बिदिबालाय औ थौदो सना आंखौ नोंनि न'आव लांदो इस
सोर गाबबावबाय जानबिया हाबा जानायखौनो आं आइ आफाखौ गोसोखांनानैसो गाबदों उनाव गाबबाय था गाबनाङा दे दा थौ थांनोसै दा गाबसै सना मिनिदो दे मिनिदो मिनिलाय दाद नों खेलायबाय थायो बाल दालाय माथो मिनिखो मिनिबायना थौदो थांनोसै